Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनो लाबोनो जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आसारनि भिडिअ आरो आसारनि भिडिअ लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सेराव ओमफ्राय आंनि भिडिअआ थाइजौ आसारनि भिडिअ जागोन आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो अननानै ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो Saya sukasnya orang lain. Ada tapi sudah. Anak. Gesau logoफोर बिराद गेसावखा दायो जानबाय आरो लोगोफोर जा एसे ओंखारदों बेखौनो बानायनानै दोनसै दायो थाइजौखौ रुनानै लागासिनो आरो आं लोगोफोर नै दसे रुनोसै जाबाय दायो नै दायो खांबाय आरो आङो आजानिखौ Gida, hah? Begitu namanya. Abang coba. Ai bawa angko kameramen kuno. Ramai ada nih. Langsung dari ramai. Dari थाइजौखौ आसार खालामनो नागिरबाय आरो फोरानखांखाबाय नालाय एसे मोजाङै रानखाबाय बांद्राय बुरजाथ' मोनाखिसै मानो होनबा गेसाव गोजा थाइजौआ ओंखायनो जा एसे मोनो बेखौनो आङो आसार खालामना दोननो सानबाय ओंखामजों जानो मोजां मोनोब्ला ओंखामखौ खालामनाय मोनो नालाय ओंखायनो आं खालामनो होबावबाय आरो खालामनो सानबाय ओंखायनो आइनाव एसे बिहरदोंमोन आरो आइनाव माने बाबा फैनायाव आइखौ हरदोंमोन ओमफ्राय हरदोंमोनबो थाइजौखौलाय एसे बुरजा माने हरदोंमोन आरो ओमफ्राय हानायाव सैनायावथ' मोजाङानोमोन एसे बुरजायानो ओंखारदोंमोन ओमफ्राय लेमनायाव माने हानायाव गेसाव गोजा नालाय एसेल' ओंखारबाय आरो ओमफ्राय दायो बेखौनो आं आसार खालामनो नागिरबाय नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअखौ खान्थाल आसारखौथ' जानानै फोजोबखाबाय नालाय ओमफ्राय दायो थाइजौ गोदान खालामनोसै नागिरलायबाय आरो दायो सारायखौ जाननानै लाबाय थाव फुदुंनोसै साराया दुंबा
थाइजौआथ' बारा बुरजा नंला नालाय बेनो थोगोन आरो गावनो आसार खालामजोबदों आरो जि फिसाखौ लाना फैदों बारो थाखौसो दंबावोमोनहाय इयाव दाख्लैनि बायदि थावखौ गुदुं खालामना लागोनसै बिनि उनावहाय गेसखौ खालामसै थाइजौखौ होनानै मस्ला मस्लि बानलु गोरान देनायखौ होनोसै ओमफ्राय थिगसे मोजां एरना होनोसै गैथाराहाय लोगोफोर नै एसेल'थार आसार जादाव जाबाय थानोसो लुबैग्रा जाबाय आङो आसार नङाबा खहाबला नै एसेब्लाबो बानायनोसै आरो मानोथो गारबावनो नङा होमबा बिराद गरमखा बोथोरा हले थेवबाबो बानायदों आं भिडिअखौ नोंथांमोना एसे अननानै लाइक हरदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय शेयार खालामना होलै लोगोफोर नै थावा दुंबाय हेले बाबा नै गाहाय बाबा दं जोंहा नै दिगदार खालामगासिनो भिडिअ खालामबाथाय बेहा उन्दुलांनायबाबो सिरि मोनखायो ओमफ्राय नै दा आरो दिगदार खालामगासिनो दाथाबगासिनो गाहायाव साराया दुंब्लानो हरनोसै लोगोफोर गेसखौ अफ खालामसै गेसखौ अफ खालामबाय दायो नै थाइजौखौ हरनोसै आरो बानलु देना जाबायना आजलि जि बुरजाखा ओरैनोबाबो लाबोदो इथिं लाबोहाय नै हरबाय आङो थावा बांद्रायसिगोन नामा एबारनियालाय दाख्लै थावा एसे खम जाबाय दिनैना नै बारा जालायसिगोन नामा मिथिला हरबाय आरो नै लोगोफोर दायो दायो मस्ला हरबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय नै सामब्राम गुफुर हरनोसै सामब्राम गुफुर हाइजें देनाय हरबाय ओमफ्राय नै बेवहाय बानलु देनाय गेलासावसो देयो जोंहा दाबो देग्राखौनो बायनो मोनाखै आं बाजारावनो थांनायानो जाया आंहा नै दाथ' आरो राजा दं गरम बोथोर हारसिं बहा थांनो हानो गेलासनिफ्रायनो एरख'नानै हरनोसै आं लोगोफोरनो नै बेनिफ्रायनो एरख'नानै हरबाय आरो आं दायो नै दायो संख्रि हरनोसै आं लोगोफोर एसे बाबलायगोनसो नामासै बाबबाबो थावा आरो लोगोफोर संख्रि बाबबाबो ओंखायनो एसेल' हरबाय आङो नायनानैसो होफिनसिगोन ओमफ्राय नै दायो हालदै हरनोसै मस्ला मस्लि बानलु हरखाजोबखाबाय नालाय ओमफ्राय नै दायो हालदै हरबाय आरो नै गुदुंथार साराया ओंखायनो माबादों आजलि फैलाय नै जि मोजां एरखाबाय आङो ओमफ्राय फाइनालि आं दायो आसारखौ बानायखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै एसेबांखिनिल' जाबाय आरो आंनि आसारा दायो जाबाय बानायखांबाय ओमफ्राय नै दायो गेस खालिखौ बाहेरायाव दिहुनना दोनबाय आरो नै दायो साखिनायनो नागिरबाय जों बिब' बिनानाव एसे जानानै फैलाय हे बाबा र' आसाराव गोखै जायो नामा थाइजौआ बिराद गोखैमोन मार जाखो गोथाव टेस्टि एफा माबानिफ्राय ओमफ्राय खोमा लोंखो संख्रि नाङाखैसो नामा फिथाइया नायलाय संख्रि नायखौ संख्रि एसे नांबावो एसे एनै संख्रि नाङाखै नालाय लगाय थानो नागिरा ओरै माबायावसो गाखोबाय थानो नागिरदों सियारावसो
बाबा दलथाहाय आजा बिराद गरमखा बोथोरा आयु मा जानो मा थानो मोनो ओंखायनो आङो आसारखौनो बानायबावबाय आरो थाइजौ आसार नै बिदै दं नालाय सोमसै आङो थोरसिनो Hei बाबा गाखोआ र' गाखोआ नै दायो सोखांबाय आङो नोंहाय बाबा र' नै एसांखिनिया जाबाय आरो नै बेसेबां जाबाय आय गबाय बिदिया गलायलायबाय खिन्थानानैनो ओमफ्राय दायोथ' आं बानायखांबाय लोगोफोर गाबोननिफ्राय आरो सान्दुङाव होलायनोसै आयो नै ढिलासो माबायानो गाबोननिफ्राय सान्दुङाव होनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नो सानबाय मानो होनबा बिराद गरमखा नै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय लोगोफोर बाय बाय